हारिनि थाखाय मोनसे समाव सोमावसारबोनाय बड'सा दैमारिया दिनै रुंसारि जाबाय। हारिनि थाखाय सोमावसारनायावनो रुंसारि बड'सा दैमारिया जोबथेसालियावबो थाबोनांदोंमोन। हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबोनाय सासे गोख्रों सुबुंखौ दिनै जों खोमाना लानांबाय। नंगौ, मोनसे समाव बीएससी आरो बीटीसी दाबिनायाव रुंसारि बड'सा दैमारिया जोबथेसालियावबो थाबोनांदोंमोन। मोनसे समाव बर' हारिनि थाखाय सोमावसारबोनायाव आर्मी पुलिसजों बुख्रुब जुख्रुब खालामबोजानाय बिथां बड'सा दैमारिया दिनै गावनि नखरजों लोगोसे बाय बाहागिफोरखौ अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय रामदन 2 नं उलुनि गामिनि बिफा भगवान आरो बिमा दैमेनि फिसाज्ला बड'सा दैमारिया मोनसे समाव बीएससी आरो बीटीसी दाबिनायाव थांनाय 1989 मायथाइनि मार्च दाननि 29 खालाराव जनाइनिफ्राय पुलिसजों हमजादोंमोन आरो बिथाङा गोलाव सम लखिमपुर जिल्लायाव जोबजानानै दोनजादोंमोन। लोगोसे बिथांखौ गोबां नाजानायनि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हादोंमोनब्लाबो 5 बोसोरनि उनावनो देहायारि जेंनाजों दिनै जिउ खोमानांबाय। बेनिखायनो दिनै बिथांनि रुंसारि जानायाव गेजेर जनाय आनसलिकनि खौसेथि बर' सुबुं आफादा नुजाथिफैना दानि बिटिआर सरकारनिसिम रुंसारि बड'सा दैमारिनि नखरनो अनसुंथाइ हरनो खावलायहरदों। दा बे समावहाय बे बेलासि समाव गासै रायजो राजानिसिम खुलुमनाय जासि हरग्रोबाय। दिनै 2 नं नामनि उलुनि गामिनि मुस्रि बड'सा दैमारि मोनसे समनि जोंनि बीएससी आरो बीटीसी दाबिनायाव दिनै बिथाङा मोनसे समाव गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथाङा जेल जाबोदोंमोन। दिनै बिथाङा अबथिरायै बे समाव दिनै 2025 मायथाइयाव रुंसारियै गावनि गासैबो नखरनि बाय बाहागिखौ गारनानै दिनै बे बुहुमखौ नागारलांबाय। दिनै बिथांनि रुंसारि जानायाव गेजेर जनाय आनसलिकनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै दिनै बाहागो लाफैनायजों लोगोसे दिनै नखरजों लोगोसे गोथौ दुखु मोननायखौ जोङो बे समाव फोरमायफादों। दा बे समाव बिथांनि दुखु मोननायाव गोबां रायजो राजाया दुखु मोनफानाय फोरमायदों। दिनै मोनसे समाव बिथाङा बीएससी बीटीसी दाबिनायाव दिनै बिथाङा गोबां सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों आर्मी पुलिसजों बुख्रुब बुख्राब खालामजानायनि गेजेरजों दिनै बिथाङा गोबाव सम जेल जानो गोनां जादों। बिथांनि जेल जानाय अक्ट'आनो जाहैबाय 1989 मायथाइयाव बिथाङा जेल जादोंमोन। दिनै बिथांखौ ओनसोलनिनो माखासे इन्टेलेक्सुयेलफ्रा दिनै पुलिसजों सावरायनायनि गेजेरजों दिनै प्रशासनजों सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ बेल दिरुननायनि गेजेरजों दिनै बिथांखौ नखरसिम लाबोनो हादोंमोन। बै समाव बिथाङा गोख्रों सासे मावथिल' नङा, दिनै बिथाङा हारिमु बेलायावबो गोबां बिहोमा दङ। दिनै दामनाय देनाय होनोब्ला दिनै सिफुं सुनाय बादायलायनाय, खाम दामनाय गोबाङावनो बिथाङा बिहोमा दंमोन। दिनै बिनिखायनो आङो खावलायनो लुबैदों जोंनिनो दानि गोदान बिटिआरनि मानाव गेदेर खुंथाइ गोहोआव थानाय मानाव गेदेर चिफ सार, लोगोसे जोंनि बिटिआर बायजोआव थानाय मानाव गेदेर बर' कसारि गाव हायुङारि खुंथाइ गोहोआव थानाय मानाव गेदेर सारखौ आं खावलायनो लुबैदों जेन बिथांनि नखरखौ जेन माबा मोनसे अनसुंथाइ होनायनि गेजेरजों जे बिथांनि नखरखौ नायफैयो। दिनै बुंनो थाङोब्ला बिथाङा गोबां सेक्रिफाइस खालामनानै दिनै जेलनिफ्राय गनानै 4-5 बोसोरसोनि उनावनो दिनै माखासे थाबायनो हायै पेरालाइज बेमारजों भुगिना थानानै दिनै बिथाङा दिनै बे गोदान बोसोर 2025 मायथाइयाव गावनि आंगो गासैखौबो नागारलांनानै रुंसारि जालांबाय। दा आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि जानानै बेखिनिखौनो गासै रायजो राजानिसिम फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।